बे समाव नोंथांमोननो माखासे गोनांथार बाथ्राफोर लाबोनानै होफैदों। दा बाहाय नुनो मोननाय जादों आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ नोजोर बोनानै गोबां माखासे खान्थिफोर फोसावबाय, स्कुलानो जा एबा सरासनस्रा पाब्लिकआनो जा बेफोरनि थाखाय। दा बाहाय नोंथांमोनहा बबे खोलोआव मा बिथिंखौ नोजोर बोनो नांगोन बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गासैखौबो नायनो थाखाय खावलायहरनाय जादों। दा बाहाय फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लादों जे बाहाय गिबियाव गभर्नमेन्ट अफ आसाम सेकेन्डारि इडुकेसन डिपार्टमेन्ट दिसपुर गुवाहाटि बेनिफ्राय मोनसे नटिफिकेसन पाब्लिश खालामनानै होदों। दा बाहाय स्कुलफोरनि थाखाय माखासे गाइडलाइन होनाय जादों। दा बे बेलायाव बे गाइडलाइनाव मा दं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। दा बाहाय नोंथांमोनहा बेखौ नायनानैबो लानो हानांगोन आरो खोनासंनानै लाबाबो मिथिनो हानाय जागोन। दा बे हिसाबै बाहाय दङ जे बबेबा जिल्लायाव 100निफ्राय बांसिन कभिड केस मोनबायब्ला बै जिल्लानि LP स्कुला बन्द थागोन, बेथ' जाखाबाय। बेनिफ्राय आरोबाव बे ME स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम अदेबानि क्लास 6निफ्राय क्लास 12हालागै बैफोर जिल्लानि स्कुलफोराव 50%ल' स्टुडेन्ट एटेन्डेन्स जानो नांगोन होनदों मोनसे समाव। दा बे हिसाबै बेखायनो 50% जिहेथु लाग्रोनो नांगोन, दा बेखौ बाराय राननानै लानो नांगोन होनदों। जेरै समबार, बुधबार आरो शुक्रबाराव मोनसे ग्रुप, बेनिफ्राय नेक्स्ट ग्रुपआ जागोन उननि सानफोराव जेरै मंगलबार, बिस्थिबार आरो सुनिबार बेयाव। दा बेखौ बारायखौ लानानै राननो नांगोन होनदों। आरो जायफोरनि स्कुलाव 50 एबा 50 सानि खम दङ बिथांमोनहा बेखौ फरायसालिनिफ्राय बेखौ माबा मोनसे मेनेज खालामनानै लानो नांगोन होनदों। नाथाय 50नि बाराबा बेखौ 50%नि बा 50सिमबा 50%सिम नुजाथो होनानै बाराय राननानै लेंहरनो नांगोन, जेखौ जों आगोलावबो लादोंमोन, सिगाङावबो फोसावदोंमोन बेबायदि। बेनिफ्राय फरायसालियाव हाबफैनाय आरो ओंखारनायाव खेबसेयैनो ज' जाजाय हाबनो आरो ओंखारनो मोननाय नङा। बेखौ फरायसालिनिफ्राय राननानै क्लास वाइसै हाबहोनो एबा ओंखारहोनो नांगोन होनदों। आरो बेनिफ्राय अनलाइन क्लास लानाया सुबिदा बादि जायफ्रा लानो गोसो लानो हागोन। बेनिफ्राय फरायसालि सिङाव क्लास लानाय समाव फोरोंगिरियाबो COVID-19 गाइडलाइन लानानै क्लास लानो नांगोन, जेरै हेन्ड सेनिटाइजार, मास्क गानहोनाय, बेनिफ्राय हेन्ड वास खालामनाय, ससियेल डिस्टेन्सिं मानिनाय बेफोरखौ मानिनांथारगोन होनदों। आरो सोरबाफोर फरायसा एबा फोरोंगिरिफोरा गगा मोननाय, गुजुनाय, खर' सानाय बायदिसिना सिम्पटमफोर दङबा बिथांमोनहा बेयाव फरायसालियाव हाबैयानो मोजां एबा हाबहोनो नांखा होनदों। बिथांमोनखौ टेस्ट खालामहोग्रोनांगोन। बेनिफ्राय फुंनि एसेमब्लि आरो प्रेयारफोरा टटेलि बन्द थाथ'नांगोन होनदों। बेनिफ्राय कलेज लेभेलनि थाखाय 50% स्टुडेन्ट नुजाथिनायनि गेजेरजों कलेज अथ'रिटिया बेखौ COVID-19 गाइडलाइन मानिहोनानै लानो हानाय जागोन बिथांमोननि थाखाय बे बुंदों। दा बेयाव नोंथांमोनहा बेखिनिया थांबाय। दानिया नेक्स्टआव नुजावदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनिफ्राय आरोबाव माखासे अर्डार ओंखारबावदों दिनैनि दिनावनो। दा बे हिसाबै बाहाय मा गोनां दं बाहाय नायदो। बाहाय दङ पाब्लिक गेदारिंनि थाखाय बिथांमोनहा मोनफ्रोमबो पाब्लिक गेदारिं फांसनानो जा, ससियेल फांसनानो जा एबा जायखिजाया ससियेल मिटिङानो जा, दा बेफोराव जेराव जेसेबां केपासिटि दं बेनि 50%ल' नुजाथिनायनि गेजेरजों बेफोर फांसन एबा मिटिं बा गेदारिंफोरखौ खालामनो नांगोन होनदों। आरो बेयावबो गासैबो ससियेल डिस्टेन्सिं, मास्क आरो सेनिटाइजार बेफोरखौ बाहायजोबथारनांगोन। बेनिफ्राय मिनिमाम 6 फिट गोजानाव ससियेल डिस्टेन्सखौ लानो नांगोन होनदों। बेनिफ्राय जिरायग्रा मिटिं हल बायदिसिना, कमिउनिटि हल बायदिसिना हलफोराव बाहाय जिहेतु जिरायनायनि केपासिटि थायो, दा बेयावबो जेसेबां केपासिटि दं बेनि 50%ल' सिट केपासिटि लाखिनानै गासैखौबो फांसनफोरखौ खुंनो हागोन होनदों। बाहाय खुनु धरननि गसंनानै थानाय बा ज' जानानै थानायनि सुबिदा थानो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय हाबा एबा बायदिसिना गावारि प्राइभेट फांसनफोर जेरै न'फ्राव फालिनाय बायदिसिनाफोरावबो 100 सानिफ्राय बा 100निफ्राय बांसिन नुजाथिनो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय फिसा धर्म सिबिसालिफोराव 20 सा आरो बिनिफ्राय बांसिनबा जायफोर इनस्टिटिउसन, जायफोर धर्म अनुष्ठानफोर दङ बिसोरो नायनानै ससियेल डिस्टेन्स मानिनानै बेखौ बानायनो नांगोन होनदों। बेनिफ्राय गासैबो दखान, शपिं मल, बेनिफ्राय सप्ताहि बाजार बायदिसिनाफोरा सानफ्रोमबो बेलासिनि 6 रिंगासिमल' थानो मोनगोन होनदों। आरो बेखौ फैगौ 30 एप्रिलसिमनि थाखाय खालामनानै होनाय जादों, फैगौ 30 एप्रिलसिम। दा बेनिफ्राय आरो गासैबो सरकारि एबा गावारि फसंथानफोराव 50% वार्कारफोराल' नुजानानै बेखौ खामानिखौ मावनो मोनगोन होनदों। बेनिफ्राय मेडिकेल एबा इमारजेन्सि सार्भिसफोरा बेफोरो फुल एटेन्डेन्स जागोन, नाथाय गुबुनफोरा 50%ल' जागोन। बेनिफ्राय अफिसियेल मिटिंफोर बिथांमोना लानो हानाय नङा होनदों जयै। बेनिफ्राय प्रेगनेन्ट आरो 5 बोसोर बैसोनि गथ' थानाय, बिनि उन्दैसिनावबो थानाय बिमाफोरा अफिसाव नुजाहैयाबाबो जागोन, न'निफ्रायनो खामानि मावनो हागोन होनदों। बेनिफ्राय 50% नुजानायनोनो गासैबो अफिसियेलनि लान्च खालामनाय, ब्रेकफास्ट खालामनाय बेफोर गासैखौबो सोलिनांगोन।
बेनिफ्राय गासिबो वार्किं प्लेसआव सेनिटाइजार मास्क हेन्ड वाशिं खालामनायनि सुबिदा बायदिसिनाफोरखौ पाब्लिकनोबो होनो नांगोन होनदों सिभिल सार्भिस बा सिभिल अफिसफोराव। बेनिफ्राय स्कुलफोरनि थाखायबो आरो बिथांमोनहा बाहाय माखासे होबावदों, बाहाय नुनो मोनगोन बिथिंजाय। बेयावबो आरो स्कुलनि थाखायबो बिथांमोनहा माखासे गाइडलाइन होदों, जेराव सानसेयाव 50%ल' फरायसा नुजाथिनो हानांगोन होनदों आरो मर्निं एसेम्बलि आरो प्रेयारा बन्द टटेलि। खेबसेनो ज' जाजायै हाबनाय आरो ओंखारनाया बन्द, बेखौबो बिथांमोनहा होदों। आरो LP सेक्सननि थाखाय अनलाइन क्लास खालामनाया थिग जाबाय होनदों। LP सेक्सननि थाखाय बा प्राइमारि लेभेलनि थाखाय अनलाइन क्लास खालामनानै गोनांथार। बेनिफ्राय आरो ट्रेन्सपर्टनि थाखायबो बिथांमोनहा माखासे होदों। ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा बाहाय होदों जे COVID-19 गाइडलाइन खालामनानै गासैबो पेसेन्जारानो जा ट्रेन्सपर्ट सालायग्रायानो जा गासैबो मेनटेन खालामनांगोन। अट' रिक्सा आरो साइकेल रिक्सा मोननैयावबो सानैल' पेसेन्जार थिखोनो मोनगोन आरो ड्राइभार सासे थागोन, साथामल' गाखोनो हानाय जागोन। बास बा गुबुन पेसेन्जारफोर गारिफोराव 50%ल' थिखोनो हागोन। जायखिजाया गारियावनो गसंनानै थानो हानायनि बा थोन थांनायनि बेनि सुबिदा थानो मोननाय नङा होनदों। मास्क गाननाया गोनां जाथारगोन। आरो बिनिफ्राय मावबावदों सरासनस्रा जायखिजाया जायगायावनो मास्क गाननाया बयनिख्रुइबो गोनांथारसिन। आरो बिनिफ्राय ससियेल डिस्टेन्सिं फालिनाय 6 फिट मिनिमाम गोजानाव थानो नांगोन। आरो दखानफोराव, साहा दखान बायदिसिना दखानफोराव साबानि बारा सोनो मोननाय नङा होनदों दखानदाराबो। बेनिफ्राय लास्टआव होदों मास्क गानाब्ला 1000 एबा 1000 रां जुरिमानाया बियो मान्डेटरि जागोन, एकदम गनाय नङा। दा बेखौ जिल्ला खुंथायनिफ्राय होनाय जागोन, बेखौ खावलायनाय जादों। दा बेखिनिमोन, बेखौनो आसा खालामो साफ्रोमबो गिख्रंथाव बेफोरबायदि खैफोद बा बेरामनिफ्राय जों गावखौनो रैखा खालामनो हागोन। आरो रैखा खालामनो थाखाय बे गाइडलाइनफोरखौ जों गावबा गावनो मिथिखानाय, जिहेथु बोसोरसे जों बेजों सोलिबोदों, बेखौ फालिनानै लागोन। एसेनोसै, गोजोन्थों।